लोगोफोर खुलुमहरलायबाय आंनि मोनसे गोदान भिडिअआव। आंनि भिडिअखौ जाय नायनो मोजां मोनग्रा नायलांबाय थादो आरो जाय गोदानै नुसनदों बे अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। अन्नानै आंनि दिनैनि दा 4टा जाबाय, मोनाबिलि जाबाय आरोना। आंनि भिडिअ लाबोनायानो आंनि फिसाजोआ दिनै बुहुद गोसा लोमजादों लोगोफोर। आङो डाक्टार लानो थांनो नागिरदों। आंनि फिसाजोआ साननै जाबाय आरोना लोगोफोर लोमजानाया। हामाखै, मुलि जाहोदोंमोन, ओमफ्राय दा डाक्टार नांगौ जादों। ओमफ्राय दा आं डाक्टार लिंना लायनो नागिरदों लोगोफोर। आङो नोंसोरजों लामायाव दसे रायलायलांनो होननानै लाबोबाय। आंनि नोंसोरजों दसे रायलायनो लाबोनायानो जाहैबाय, नोंसोरथ' दाथ' बहुद भाइराल जाबाय दंना लोगोफोर। फेसबुक खुलिबानो, वाट्सएप खुलिबानो खालि भाइराल मा जाबावगोन। आं माबाखौसो एसे बुंनो सानदों आरोना, मा होनो आर चिरांखौ नोङो गाज्रि मोननो नाङा। आंनि बुंनो साननायानो जाहैबाय, दाथ' बहुद उन्दै उनला गासैबो ब्लगखौ नायोना, गासैबो नायजोबो। एसे एनै माबाखौ खुगाखौ हमथानानै बास एसे एनै माबाखौ रायलायनाय माबाखौ एसे लागामफोरखौ हमथानानै एसे बुंबा एसे मोजां जागौमोन नामा। एसे उइनायद्राय खोनाद्रायो आरोना, बाराद्राय एसे गाज्रि खोनाद्रायो। नंगौ, जोंनि हिन्जाव माहारि बा सिख्लाफोर बेफोरनो बहुद माबाखौ गाज्रि खालामबाय बर' हारिखौ। जोंनि लोगोफोराबो, हिन्जाव माहारिफोराबो एसे बुजिनांसिगौमोन आरोना, साननांसिगौमोन। जोंबो मोजां जानो नाजानोसै, बेफोरबायदि गुबुन हारिजों जेबो सोमोन्दो लाखिनायखौ जों गारनोसै, बिदि साननो नांगौमोन आरो। जोंबो नाजालाय हौवाफोरखौ बिदि गाज्रि रायनो हानाय, जों नाजालाय बयबो। हिन्जावफोराल' जे इमान गाज्रि रायजायो, मानि थाखाय रायजायो? नंगौखौसो बुङो बुंनायालाय, थेवबाबो बाराद्राय उइनाय बुंनायखौ बाराद्राय एसे बोरैबा मोनो आरोना। सासेनि थाखाय बयबो खोनानांगौ जायोबा एसे बोरैबा मोनो आरो। आङो नोंसोरजों बेखौनो रायलायनो होननानै दसे फैनाय जाबाय आरोना लोगोफोर। गाज्रि मोननो नाङा आंनि बुंनायखौ। बाराद्राय गाज्रि बुंनायखौ खोनानानै आं एसे लाबोनाय जाबाय आरोना। गाज्रि मोनाबानो जाबाय आरो। जोंनि हिन्जाव माहारि आरो सिख्लाफोराबो एसे बुजिदो आरोना। बाराद्राय इमान गाज्रि बुंहरजानाय, रायहरजानायफोरखौ गावनो गाव बुजिलायबा मोजां आरोना। आङो बाराद्राय बुंबाय खोमा ना? आंनि बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय। आङो गोसो जानानै लाबोबाय आरो नोंसोरजों रायलायनो होननानै। आङो डाक्टार लांफैदों। बुहुद गोसा जादों आंनि फिसाजोआ लोमजानाया, सानथामानो जाबाय लोमजानाया। गारिबो गैया नालाय, आङो थाबायनानैनो लांफैनाय जाबाय डाक्टारखौ। नायलांबाय थादो होमबा। डाक्टारनि न' मोनफैबाय आङो नै लोगोफोर।
डाक्टारखौसो मोनलांगोन ना मोनलाङाथाय मानसि दंना गैया सोंनि र' डाक्टारखौबो बहुद मोननो थान लोगोफोर बिबो लाङो दंना गैयाथाय मानसि गोमथा ओइ आब' आं डाक्टार लायनाया मोनफैबाय मेंगुलायबाय डाक्टार लाना मोनफैबाय आं डाक्टारखौ देखायनो नोंसोरनो नायलांबाय थाबाय लोगोफोर डाक्टारखौ लोगोफोर डाक्टारा जोंहाना आं लायनाय डाक्टारा नै आरो आंनि फिसाजोखौ देखायनि लोगोफोर नै आंनि फिसाजोआ आंना उन्दैसो डाक्टारा एसे गिदिरानो लायबाय नै लाना फैबाय आं लोगोफोर मेंगुलायबाय हारसिंनो जोबोद गोसा जादोंमोन आंनि फिसाजोआ आंनि भिडिअखौ नोंसोर नायनो मोजां मोनोबा अननानै साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामना होदो लोगोफोर अननानै आंनि भिडिअआव माबा मोनसे गोरोन्थि बुंफ्लांबायबा माबा मोनसे खालामफ्लायबायबा अननानै बयबो गावनिनो बर'नि आंगो बिमा होननानै गासैबो अननानै निमाहा होदो लोगोफोर बाय बाय।